साब जोनाल ऑफिस खाई मानखा सिनी टीपीआर सीएम सार पोलिशन जमातियानि याक्तै तिरुनि सिना सिनी रसबारिया साब जोनाल ऑफिस जों सालायबोदों जाता खाबानि माखा पाखुरखौ खालामनाय साबनो जाता खा बायसा खायब्रा पोलिशन जमातियानि याक्तै साथी मुसलमान लगे तिनी पांडानी सिनी साब जोनाल ऑफिस इनोवेशन फिटा रावे सिनी बरंगनाम साबना कबरने दिने याक्ते तिनी सिनी रायशाबारी साब जोनाल ऑफिस ना फिटा रावे इनोवेशन खायरमान बागै साबना कबरने सिनी तिनी क्या हमबाय तिनी जों जोंनि TTADC नि इंगै फाइनेंशियल जोंनि रयसाबारि साब जोनाल अफिस थांनानै बागै जों हलं थं काइखा अ जागाव टोटेल 1 कोटी 5 लाख नि जोंनि काइसा प्रोजेक्ट कस्ट प्राय 8टा रूम उंनाय अ जागाव साब जोनाल अफिस कताल खलगनानै बागै दिनै जों जोंनि TTADC नि इंगै फाइसक फाइजे बरम गोनां EM फिसारिस राजेश त्रिपुरा जोंनि बरम गोनां MDC उमा शंकर देवर्मा तेबो तंगो जोंनि XMLA बरम गोनां धनंजय त्रिपुरा जोंनि जोनाल चेयरमैन दलाइनि प्रेमलाल मलसं तेबो रयसाबारिनि साब जोनालनि चेयरमैन धनरंजन त्रिपुरा तेबो गोबां जोंनि आमसाइनि लिडार ते अफिसार JDO रक फाइसक फाइजाक एग्जीक्यूटिव इंजीनियर रक फाइसक फाइजाक दिनै जों जोंनि ADC हाफांनि नाहरमुं अमनो सिनी प्रशासनिक न जाते लुकुरगनि न गानाव पोसक रयनानि बागै सिनी चातियक मुं तंगो अम नीति आयोगनि रांबाय जों अम ताक साब जोनाल ऑफिस तांजानाय प्राय 10 कोटी नीति आयोगनि रां तंगमानि अमनो जों 10टा साब जोनाल ऑफिस कताल खलगनाय अरनि बिसिं तंगो निनि नद लालजुरी साब जोनाल तांजानाय तेबो 9 कोटीनि राजकान्दियाव तांजानाय गमतियो अम्पी बाय गुराका पातांजनाय ते छावदो कालादे पातांजनाय सिफाई जोलाव 2टा तांजनाय नेने प्रमोद नगर बाय नेने जम्पी जोला तेबो नेने छुमिले साबजोनाल अमाहाके प्राय 10टा जों साबजोनाल ऑफिस कताल थांनानै बागै जागा जागाव जों ताबक सेमि तंगो अलरेडी टेंडर फ्लुट खायजाक ताबक टेंडर चलै तंगो प्रोसेसिंग चलै तंगो कयेक दिननि बिसिनो अ जागा सामंग चेंजागनाय अंके जों आशा खायबो एलाकानि हामख्रायनि बागै जोंनि ADC नि जे सामंग तांग तंमानि लोकनि बेनिफिट दोंनाय फाइनेंशियल अ आमसाइनि प्राय 8टा ADC विलेज रयसाबारि साबजोन आन्दाराव तंगो अ लोकरगनि बेनिफिट दोंनाय आशा खालायो जों फाइनेंशियल तेबो सामंग काहाम तांनानि याप्रेसेवै तंगो दिनै जों अ हलं थं काइमानि पान्डा आसोनो जतन हामबाय खुलुमबाय ख्या।